हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो हरबाय। आसा खालायबो मोजां दङ। आंबो मोजाङाव फैबाय। ओमफ्राय नै दिनै लास्ट बिदाय आरो लोगोफोर, आबैखौ गालांसिगोन दिनै। गालांनो बादों आङो, लोमजादों मानसिया, ओमफ्राय उफाय गैया, थांनांसिगोन। ओमफ्राय आं दा मैफ्राय खानो नागिरदों लोगोफोर। आं फुङाव ओंखामबो जाखांबाय एसे, ओमफ्राय मैफ्रायखौ न'आवसो लांनो नागिरदों आरो। नै मैफ्राया नायलाय माबायदि मैफ्राया। नै बिजौखौनो माने मानला होस्लाबा आबैया, बिराद खाबाय थायो, खाबाय थायो आरो मामोनबो लाङो, जोंबो लाङोना। नै बुरिनालाय फिसा गोजोन देरा लांदां फुल बिबार आरिबो दंजोबो आरो। ओरै नै बिदि सिलाया जोंनिफ्राय एसे गुवारसिन, बेनासो साबसिन आरो जायगाया। ओमफ्राय खिन्थु अखा हाबा बयनावबो बिदिनो हाब्रु दै थाखायोना। जोंनिफ्राय एसे साबसिन नुवाखै, फ्लां जायगायानो। थांनो बागुलायनायसो, फैबा लांदांदां मोनफैयो, फ्रां बोरैबा स्रांनो। मैफ्राय खानोसै आं लोगोफोर। दा आंहाबो न' दं नालाय थांनांसिगोन। मा अमा बोरमा दंजोबो ना, खमालाय सिलाय जाना दं बे, ओंखायनो थांसै आङो। दिनै थानो हानाय नंला। आरो जाग्रा गैखायाना न'आवबो, एसे थोयो। सानैल' सानैल' जानाय, सानैल' जानाया एसे थोयोना लोगोफोर। ओमफ्राय संनाय खावनाय मावनाय दांनाया खिन्थु सानैल' जानायबाबो, सासेल' जानायबाबो, मानसि बुरजा जानायबाबो एखेसो आरो। बैथिंखौ खाहैबावसै। आलुजों फाजा एवबासो गोथाव मोनो आङो। ओमफ्राय सिगाङाव जानो हायामोन आं, हा मोनामोमोन आरो। ओमफ्राय दाबो हा मोनामनाय मोनो, होमबाबो जानो हाबाय। ओमफ्राय सिगाङाव जानो हायामोन आरो, ओमफ्राय दा जानो हाबाय। हा मोनामबाबो जानो हाबाय दा। ओमफ्राय खिन्थु फाजा गोरान एवनांगौ, फाजा गोरानबासो जानो हायो। ओमफ्राय बिदि गोनांबाथ' हासिना, हा मोनामो नालाय, हा मोनामनाय मोनो। बैथिं एसे खाहैबावसै आं। ओमफ्राय माखौ माबा सिख'लाय सिख'लाय होनगासिनो माखौ? ए बेखौ लाबो। नै जोंहा थांसिगोन, नानिया फैबाय, नानिया नेसिगोन, आं बेखौ जोंहा थांसिगोन। ओमफ्राय लाबोनो लोंनोनो एलाय हरलाय, सोगाबबाय थागोन बे। बिमादैया फैबाय दहाय, बिमादैया दांबाय गावखौ, ओमफ्राय गाव दांहोबावा खायना फानलुखा खालार बिफाखौसो ओइ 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 खाब गैया, ओइलाय खाब सुना दोनफैखानायसो दां। ओइ दै दंखायो, सुस्र'दो बेजों। लाबो माबार थान्दा मामि लोंसै, फैदो। एलाय लोङानो गावहा, देलाय लोंलाय। बथलखौसो, बथलखौ नाङा दे, बुंजासे होदो। हा ए नै बाहाय बाहायसो लोङो। दै लोंगोन नामा आबै, लोंगोन नामा? सुर लोंनोहाय। उदैया एसे थान्दा मोननोसै। एसे अब्ला जाबाय। नों हैनो हायोसोबा गार गोलैगोन नामा ना लोङा। नै बिनानावनि आखला नायलाय, हाथायावखि सोरबा संजायो बेदर अननाय गावनिल'खा नाया, ओमफ्राय अननाय हाथायाव गरनै संबाय गावल' जाबावगोननो। नै ओरै मोनखांबाय बियो, नै दालि जहल, ओमफ्राय ओरै अमा बिथि होनाय लोगोफोर। नै नानियानो संजोब्बाय आरो, आं सङासै। आं उदै साहां मोननानै माबा बेमारानो जोबनो थांला लोगोफोर। नै माबायदि संखोथाय गावसो मिथिसिगौ। बेदरनिफ्राय बिथियासो बांसिन जाबायदां। नै आयै दासो बेलथायनायखौ नुवाखै आबैया, खामानि मावनांनाय खामानिखौ नायनो हाथारला। नै माबा खामानि थिनबा थिनफा थिनबाय थाथारबाय नालाय। ओइ मा बिदि दैजों गेलेनाङा बे, सब समाय बिदिनो दैजों गेलेबाय थायो, गेलेनाङा। दोन दोन दोन, नोंल' जागोन होनदों नामा? माला गोलैखो? माथो खनाखै खनबा जायोमोन ना, दरसे गोलैनायखौनो लस जाबाय। नै खनबा जायोमोन ना, सामसजों एरदो जाम्बि। जुमायाबो जाबायदां, जुमाया जाबाय, नै जुमाया जाबाय। बिराद सान्दुं दुंबाय नै लोगोफोर, बेबायदि सान्दुं बोरै थांनांगौथाय, आं बेमारसो जागोन, खर'सो सागोन आजां गाजांनो। अयथासार सान्दुं नालाय दा दाउख्रानो जिबला जोबखाबाय। गरमखायनो आबैया बै थांना थाहैबाय, अने एसे रायलायोना आबैजों र' नालाय अयथासार सान्दुं दा मोदान जोबलायलायनायनो आबैजों एसे रायलायहैसां लोगो। बुरिया रागा जोङो देखायनाय जानाय नङा ब्लग।